बाक्सानि सेरफांगुरियाव 30 आगस्तनिफ्राय गाजा गोमजायै बाथि गणेश चतुर्थी फुजा खुंफुंगोन। बाक्सा जिल्ला भारत भुटान सिमानि सेराव थानाय सुबनखाता ओनसोलनि सेरफांगुरि आरो बेलस्रि सकआव सिगां बोसोरफोरनि बादिनो देग्लायबो बोहैथि दाननि 30 खालारनिफ्राय 3 सेप्तेम्बरसिम सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों बाथि खेब गणेश चतुर्थी फुजा खुंफुंगोन। बेनिनो लाहार फाहार खालामनाया सोलिगासिनो। फुजा सामलाय आफादा फोरमायनाय बादिब्ला फुजाजों सोमोन्दो लाखिनानैनो 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम मोसानाय बादायलायनायबो खुंफुंगोन। लोगोसे 3 सेप्तेम्बराव हारिमु मोनाबिलि आरो लटारिबो होगोन। मोसानाय बादायलायनायाव देरहासार जानाय बिजाथिफोरनो सेथि बान्था महरै 7,000, नैथि बान्था महरै 5,000 आरो थामथि बान्था महरै 3,000 रां होनाय जागोनखौबो मिथिहोदों सामलाय आफादा। बादायलायनायाव बाहागो लानो गोसो गुदुं बादायारिफोरखौ 8011790039 आरो 9101132629 नाम्बाराव खौरां लाहरनो खावलायदों। मख'जाथावदि 3 सेप्तेम्बरनि हारिमु मोनाबिलियाव बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि फुकन बर'आबो नुजाथिफैगोन। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ हाबाफारियाव बाहागो लाफैनो खावलायहरदों खुंफुं आफादा। बे गणेश फुजाखौ जोङो सेरफांगुरि आरो बेलस्रि बे सारियालि सक आरो लोगोसे जोंनि सेरफांगुरि बेलस्रि नांजाबना थानाय गामिफोरखौ लानानै जोङो थांनाय बोसोराव फालिनाय बायदि जों देग्लायबो बे फुजाखौ जोङो बाथि खेब हिसाबै जोङो खुंफुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। आरो बेयाव जोंहा बे फुजाखौ सालायलांनो थाखाय जोङो जिहेथु जोंहा रांखान्थियावबो एसे दुरबलनि थाखाय जोङो बेयाव जोङो किसु जोङो प्लेन लानाय जादों। बेयाव जोङो लटारिबो लानाय जादों। लोगोसे जोंहा फार्स्ट टाइमावथ' जोंहा हारसिङै मोसानाय बादायलायनाय आरो लोगोसे दङ जोंहा 3 सेप्तेम्बर खालि जोंहा मा होनो हारिमु दिन्थिफुंनाय आखायाव लानाय जादों। लोगोसे जों बे मोनाबिलि हारिमुनि आखायाव दिन्थिफुंनायाव मेथाइ रोजाबगिरि हिसाबै जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि मुस्रि फुकन बर'खौ जोङो इनभाइट खालामनाय जादों जोंनि कमिटिनिफ्राय। आरो लोगोसे जोंहा बे फुजाखौ जाबाय जोङो 31 आगस्तनिफ्राय 3 सेप्तेम्बरसिम जोङो सानब्रैनि हाबाफारि लानो थाखाय खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। आरो लोगोसे जों बे श्री गणेश फुजायाव जाहाथे जोङो सोरबा हारसिं मोसानाय बादायलायनायाव बादायारिफोरखौ जोङो जोंनि कमिटिनिफ्राय खावलायहरनाय जायोदि जिगोला बादायारि मोसागिरि दं बिथांमोना जोंनि कमिटिजों जगाजग खालामनो हायो। मोसानायनि बान्थाया फार्स्ट प्राइज 7,000, सेकेन्ड प्राइज 5,000, थार्ड प्राइज 3,000। खावलायनो लुगैयोदि जोंनि बे बाथि गणेश चतुर्थी फुजानि मोनफ्रोमबो हाबाफारियाव गासै हारि धोरोम रावखौ बासियालासे गासैबो रायजो राजाफोरखौ लैहोर जोंनि बे गणेश फुजायाव फैनानै बाहागो लानो थाखाय जोंनि गणेश चतुर्थी फुजानि बानजाय आफादनिफ्राय जों खावलायहरनाय जाबाय। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360